केस जानायाव जे बे दैदेन औवारि ना माबामोन बियो बे गथ'आ जे जेल जानानै फैदोंमोन दाखालि थारमाने बे जेब्ला जेल जाहैदोंमोन बे समाव थांनाय समाव बियो थारमाने जेलाव थांनायनि सिगांनो माने स्कुटिखौ बियो थारमाने न'आव दोनोबा आंखौ दं साननानै हमहैनो हागौ होननानै सासे गावनिनो लोगो मा नाम होनदों हृदय बसुमतारी सेरफांगुरि सियालमारि ना मा होनदोंथाय थारमाने बिसिनाव दोनहैदोंमोन आरो थारमाने ओरैबायदि जाबाय थारमाने बे मानसियाबो थिग आसे बिसास खालामनानै स्कुटिखौ होलांबाय जेलाव थांबाय हमनानै लानानै थांजाबाय लास्टाव बे गावनि लोगोआनो हृदय होननायानो गावखौबो जेलावबो नायो फैफिनो खबर लाहैयो किन्तु खबर लाहैखांनानै जे दैदेननि हिनजावखौनो जे टारगेट लागासिनो बियो गावनि असे लोगोथ' नंबा माबा मोनसे सोमोन्दोसो जायो होनना बुंदों बे गिदिर सोमोन्दो जायो होनना बुंदों बेवाइ ना माबा जायो ना मानो हिनजावनि बे बिदा जायो खोमा गावनि थारमाने लासिं खोथा बियो जे गावनिनो सिनायनाय गावनिनो निजा जेराव बियो मोनसे दायखौ बियो जेनेबा गावनि दायनि साजाखौ बियो माबानो थाखाय जेनेबा साजाखौ जेनेबा बारहोनो थाखाय जेलाव दिनै खाथायहैदों बियो जेलाव थाहैनांदों बियो दा बे समावबो मोनसे फेमिलिनि मोनसे दुखुनि समावबो गावनि लोगोनि हिनजावखौनो बियो टारगेट लादों ओमफ्राय दहाय सासे जोंनि बे नेरसोन होननाया दहाय भिडिअ होबावबाय माने दैदेनजों नेरसोनजोंथ' बिराद लोगो नालाय बिसोरो ओमफ्राय दहाय भिडिअ डाइरेक्ट बुंबाय जोंना माबाया नेरसोना थारमाने बियो दैदेना जेब्ला जेलाव थाहैयो बिनि हिनजावखौ सब समय नायहैबाय थायोमोन लोगो हमबाय थायोमोन ओमफ्राय टारगेट लाबाय थायो धान्दा लाबाय थायो सानसेखालि बियो माबा मोनसे मुलि जाहोनानै निसाना माबा मोनसे जाहोनानै दहायथ' भिडिअआव नुनो सेक्सुवेलि मोनसे टेब्लेट दङनो बे बुस्थुखौ जाहोनानै बेजों थारमाने आथोन गेलेलायदों दैदेननि हिनजावजों बे हृदय होननाया दैदेननि लोगोआ जाय मानसिया बे दैदेना बे सर्ट मुभि गायोना बे गथ'आ बिनि हिनजावजों बै हृदय होननाया दा बेखौनो बुंनो सानदों आङो बे हृदयखौ जुदि नंमारगौबा जुदि बे आथोन गेलेनाया जुदि नंमारगौबा किन्तु बेखौ जेसेबां हायो गिदिरनिफ्राय गिदिरसिन साजा होनांगौ आरो मोननांगौ हृदया जेसेबां आयेन धारा दङ बेसेबां देरसिन धारा दं बेखौ हृदयखौ जेलाव सोनांगौ आरो जेसेबां हायो बेखौ साजा होनांगौ मानो होनबा सासे लोगोनि हिनजावखौ बियो जेलाव थाहैनाय समाव बियो टारगेट लानानै बेजों आथोन गेलेदों आं बेखौनो बुंनो सानो दैदेना बेवहाय जेनेबा गावहा गाज्रि मोजां बे गावनि खोथा दिनै गावनि दायखौ बियो भुगिनानै बियो दिनै जेल जानानै फैबाय जेलावबो बियो खस्थ' मोनहैबाय किन्तु बे समाव दैदेननि हिनजावखौ बेबायदि टारगेट लानो नाङामोन गावनि असे लोगोआनो आरो बेबायदि मानसिखौ जोङो निमाहा होनो नाङा बेखौ जों जेसेबां हायो जों गिदिरनिफ्राय गिदिरसिन साजा होनांगौ बे हृदय होननायखौ सेरफांगुरि सियालमारि ना मा होनदोंथाय आंबो बांद्राय दहाय खोनास्लाबासै बे जायगानि आरो बे मानसिया दहाय माबाया नैबे नेरसोन फंबाया होनदोंमोन थारमाने नै थारमाने बेनोसै आरो थारमाने नैबे भिडिअ आं नायबाय थादोंमोन नालाय दा थिग आसे गासिबो कमेन्ट्सआव हर बे मानसिखौ मा खालामनाया मोजां आरो नोंसिनि कमेन्ट्सजोंनो दिनै दैदेनाबो साहस मोनगोन केस होनायाव गाहाबो साहस मोनगोन बे आरो नोंसिनि कमेन्ट्सजों हर बेबादि